Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान vlog भिडिअआव दा टाइमा नै फुंनि 5 जाबाय 5टा ओमफ्राय एसे लेट जाबाय दिनैहाय जोंना कम्पानियाव मोनसे प्रग्राम दङनो मैया डेक'रेशन खालामनाय नुबोदों माबायदि जागोन प्रग्रामा नोंथांमोननोबो देखायनोसै दा खामानिया 100% आव 60% कमप्लिट जाबाय दा 40% लसै बेखायनो माने सेफलि खामानि मावनायखाय माने जेबो प्रब्लेम जायैखाय मालिकफोरा मोनसे मायबा गिफ्टफोर होयोनो आरो प्लास खुसिनि दिन आरो दिनै कम्पानिनि थाखाय नोंथांमोननोबो देखायनोसै माबायदि सेलेब्रेट खालामगोन जोंना कम्पानिया दिनैहाय ओमफ्राय माखासे बेसेबां कमप्लिट जागोन जोंना जों मावबाय थानाय खामानिया गेलेफुनि मा होनो इन्टारनेशनेल एयारपर्ट प्रजेक्टआ बेसेबां खामानि साक्सेसफुल जाखो नोंथांमोननो बेखौबो देखायगोन बारा केमेरा देखायलाबायनो होआ एलाउड गैया ओमफ्राय हागौसिबांखौ देखायनोसै नोंथांमोननो आंना दा नै गारिया वार्म जागासिनो स्टार्ट खालामना दोनदां गोजां बोथोराव बिदि स्टार्ट खालामनानै दोननांगौ दे एसे बे वाइट स्मुकआ जमा जानानै थायोना बेनि थाखायनो दा ओंखारलांनोसै लेट जाबाय दिनै एसे गारिया एसे प्रब्लेम दंमोन बानायहैनांगौमोन माने थ्रटल बडि साफा खालामनांगौ दा माने मागोनि थाखाय ना पार्ट्सफोरखौ मोनाखै दाख्लै लांदोंमोन बङाइगावआव ओमफ्राय ओरैनो लाबोफिननांदों मागोनि थाखाय दा स्पेयार पार्ट्स दखानफ्रा खुलियाखै आरो ओरैनो बायरायाव फानग्राफ्रा दङमोन ओमफ्राय बायह्रानिखौ आं बांद्राय इउज खालामनो बायो माने जेन्युइन बे जोंथ' मारुति सुजुकिनि माबा दङ पार्ट्स फानग्रा बियो माने बन्द'मोन आरो दाखालिहाय दा टाइम मोनाखिसै नै दिनै सेटारडे दिनै सुनिबार गाबोनथ' सानडेआव ओमफ्राय बन्द' थायो हारनाम मटर्सआ बङाइगावआव नायनोसै समबारावहाय माबोरै जायो समबारावबो हलिडे दं ओमफ्राय होगोन ना होआ दा कम्पानिया बन्द'खौनो खालामनो नागिरा माने बिराद स्पिड खामानि सोलिगासिनो ना थाब फोजोबथारनांगौ एप्रिलाव फोजोबनांगौ प्रजेक्टखौहाय बिनि थाखायनो हलिडेबाबो कम्पानिया बन्द' होआखै आरो नै इन्जिन मोजाङा फुङावहाय बेबायदि दै गयो नै सिलेन्सार पाइपनिफ्राय नोंथांमोना सेकेन्ड हेन्ड गारि बायोबा बेखौ खेल खालामदै फार्स्ट स्टार्टआव माने स्टार्ट खालामाखै होनबाथाय एसे RPM खालामनानै वार्म आप खालामखांनानै बिदि दै ओंखारो नै बिराद साव ओंखारो आंनियाथ' इन्जिन मोजाङा आरो दे लोगोफोर बेखौ एसे गोसोआव ला गारि बायोबा फाइनालि मोनफैबाय नै टाइमा 6टा जाबाय नै इन्डिया टाइम भुटान टाइम नांथ'वाखै नै बेबायदि खामानि जागासिनो दा मा होनो अन्थाइ गोनां हाखौ सालिनानै मोजां हाखौ लांदों आरो ओमफ्राय मोजां हाखौ लानानै खोहैगासिनो रलार होनानै नारसो माने मोजां हाखौ सिङाव खोबोगासिनो आरो अन्थाइखौ सालि होनो दा जों थांनो नास्ता खालामनो नाइट डिउटि बिसोरो सुथि जाथ'वाखै 7टायावसो सुथि जागोन गारिया 24 घन्टा सोलिबाय आरो नाइट डिउटि सोलिखांनानै दा दोनदोंल' ओमफ्राय जों लानानै थांसैलाय रुमावहाय नैबे बल्ब' गारि नै बल्ब' दाख्लैसो लाबोदों ओमफ्राय स्केनिया दंफैयो मा नाम होनदोंमोनलाय आदाना नोंना मा नाम होनदोंमोनलाय बिनय सयबुआ माथो बर'आव खोनाफेरथाराखै मेसे मा गामिनि खिथालाय कचबिहार जलफाइगुरि बेदरजों ओंखाम जानो फैदों रा जों खामानि मावा दिनै गारियानो गाज्रि गोजा आंनाबो रेडिय'टारा जिबाय खारलाबायदों आंनियाबो टायारानो पिस जानानै दङ माहायथिं सालायनो गारिखौलै आंलाय दा थांगासिनो जोङो नास्ता जानो नै लकेसना सान्दुं ओंखारबा मोजां नुगोन सान ओंखारबा समायना नुहुरो ओरैजाय गोजा ओंखारबोहांदों दासो ओरैजोंसो ओंखारोना साना ओरैजों मोजां नुहुरखायो बेखौ गोथांनो हाजोखौ जों नोंखौ उन्दुदों होनखादोंद्रा हावाया थांजोब्बायना हावा थांनायखाय उन्दुबायलै बियो होनखादों अरे वर्कशॉप थांबाय टायर खेंबाय ये ट्यूब नहीं चलेगा दूसरा ट्यूब लेके आओ तब गाना देगा ना नहीं हुआ मार्क्स समझे मला लागाय फैनानै आंबो बुलर नैबे जाबाय रुम नै दा रुमाव थांगासिनो जोङो ओमफ्राय नैबावनो डेक'रेशन खालामदों नै प्रग्रामा दायनि थाखाय नैबे जाबाय रुम जोंनि नैबे इदिया मेस माने ओंखाम संग्रा जाग्रा ओमफ्राय मेरला दं आरो ओरैबो दं ओइजोंबो दं 6-7टासो ओंखाम संग्रा दं रुमाबो जि बुरजा नै रुमा नै बेबायदि नै ब्लक B ब्लक C गावबागाव आलदा जोब ओंखाम जाग्रायाबो आलदा जोब नैबायदि सिङाव जिरायनानै जाग्रा दं नैबे बाथरुम ओमफ्राय नै ओरै दुगैग्रा ओरै खिग्रा आरो ओमफ्राय ओरै हेन्ड वाश दङ नै मेरला दं बाथरुमा 6-7टासो बैथिंबो दं बिदि बेहायबो दं हौरैबो दं ओमफ्राय रुमा नैबे नै ब्लक F
ब्लक डि बेफोरबायदि दंजोबो आरो ने ओरैजायबो दं नै ओमफ्राय खामानिया ओरैजाय नै ओरैजों 3 किल'मिटार ओरैजों 3 किल'मिटार स्कुवेर आरो गल पुरा ओरैजों ओमफ्राय नैबेजों पुराना एयारपर्ट दङ पुराना एयारपर्टनि खाथियावनो आरो इन्टारनेसनेल एयारपर्टआ ओमफ्राय बे न' मोनसेयाव 10ता रुम दं आरो नै बिदि ओरैजाय नै ओमफ्राय 10ता रुम बाहाय 8 जन उन्दुनांगौ सासे सानै साथाम साब्रै साबा सय 7 8 गोजौ गाहाय आरो बेबायदि रुमा जोंना नैबे नै मेसिया बाहाय जायो जों दै गुदुं गरम पानि दमासिनि नै जोंना ओरैजाय नै स्टभ माबा लाबोदों बेयो ओमफ्राय आं बेखौ लाबोदों बेनो ओंखाम जाग्राया जोंनिया नों एनथाब गोथाव मोनो होनदों नामा नोगोर गोथाव मोनखायो नों एनथाबखौ एनथाब गोथाव मोनग्रा बियो जाखांनानै फैबाय दा थांफिननोसै नोंना माथो टायरा गोदानथार बा गोदानथार टायरा गारिखौ बायो टायरखौ बायनो हाया बिदिनो आरोना मालिकफ्रा पुरा टायरफ्रानो जाया जोंना कम्पानिनि गारिया दा बे गारिया एसे मोजां आरो सिगांना आंनाथ' जाया सिगांनिया नैबेनो आंनि गारिया ओमफ्राय नैबेजों दै लिक जागासिनो माने दैया दसेयानो थाया आरो सोबाय थानांगौ ओमफ्राय बानायनो टाइम मोनाखिसै दिनै दा दै सोयै हाफ बेला खामानि जागोन नै दिनै ओमफ्राय हाफ बेलाखौ दै सोयै सालायबाय थानांसिगोन खस्थ' खालामनानै ओमफ्राय गाबोन समफोर बानायनोसै आरो 5 लिटार सोबाय होमबाबो बुंबावा नै 5 लिटार बारायानो जाबाय बै बथलनिखौबो सोबाय आङो ओमफ्राय नैबेजों गगासिनो सेरमायगासिनो दैया दा सलायाबाबो उफाय गैया होमबा फैनानै लस जायोना अभार टाइम मोना गारि खाराबाथाय टायरफ्राबो जाखालालै नै एकदम टायरखौनो होआ बिबाबो ओमफ्राय बे टेंकियाबो नै दाउथ्रोदबाय माबानानै बे सिंनि राबारा सेस रिसुइलिं जानायलाय सेस थाख्ला मालायनि गारनाय टायरसो लगायनानै सलायदों मैयाबो माबायदि जाखोथाय मालिकआ गारिफोरखौनो बानायनो गोसो जाला बिल मोनाखै होनना बुंबाय थायो बिलाथ' 3 मासजों मोनोनो ओरै नै गेटिस लगायनानैसो सालायगासिनो नै बेफोरबायदि जानांगौ नै गोदान गारि बिसोरो नै दाख्लैसो लाबोदों 28-32K टाटा सालायथ'नोसै हाफ बेलाखौ लस जागोन ना खस्थ' मस्थ' खालामनानै नै थारिख लिरबाय किल'मिटार लिरबाय ओमफ्राय बेयाव मा टिपबोदों बेखौ लिरनांगौ दा थांसै खामानियाव लेटसो जालांबाय नै ओमफ्राय किल'मिटार एलाउन्स 12थासिम खामानि जागोन ना 12थानिफ्राय बेयाव प्रग्राम जासिगोन आरो मैया टायरा थरसे बेरनानै सुपार बाजाराव मेगनाव नांदों माने ससमा दंमोन आरो सानग्लासेस ओमफ्राय सानग्लासेसा गावलायदों आरो ससमा गैयाबाथ' बिराद गिदिर गथ'ना जासिगौमोन दा दिनै टायरखौ चेकिं खालामजोबनो हागौ एसे दोनखुमा सालायगासिनो गारियाबो बुरजाना 15टा गाहाम मालिकनिया ओमफ्राय बबेयाव टायर होथ्रनो जानानै बिला पेन्डिं जानानै दं खोमा एसे एनै थ' बेनि थाखायनो टायरफोरखौ लागाया आरो टायरालाय लागायबा कम्पानियाव दङ ओमफ्राय दाम बुरजा लायो आरो कम्पानियाव टिप मोननै बोबाथाय दै सोनाङो टिप मोननै बोबाथाय दै सोनाङो दा बारा हिट जायासैलाय नै हिटआबो गोजा नांहैखायो आरो टिप मोननै बोबाथाय दैया गलांगासिनो उपाय गैया दा बिदिनो सोलिनांसिगोन टाइमानो दासो भुटान टाइम 9:52 जाबाय 12थासिम जागोन भुटान टाइम इन्डियानि 11:30 नै बेबायदि खामानि जागासिनो दा नै बे हा गोथांखौ जावना हरबाय ओमफ्राय बेयाव सालिबाय ओमफ्राय सालिनानै अन्थाइ आलदा हाया आलदा गयो आरो ओमफ्राय अन्थाइया ओरैजाय थाहैबाय नै ओमफ्राय ओरैजाय हाया ओरैजाय थाहैबाय बेबायदि आरो बे हा मोजांखौ लानानै थांनानै हरै खोहैबाय आरो बे गोजौनिफ्राय लखबना हरो फाइनालि नै 12था जाबाय आं गारिखौ गारबोबाय खामानि जेराव मावनो ओमफ्राय आं दा नै बेजों फैफादों ओरैजाय आं बल्डार बोआखैना दिनै हासो बोदों आंनाथ' बाव 1 नाम्बारावबो गाखोआलै एल गियार लागायनांगौ आंना नोंना गाखोयो आंना बोआलै गावहाय मालाय नै बिसिनासो मोजां अट'मेटिक डाइरेक्ट हाग्रा गोजामोन बियो नैबेलाय दाख्लैसो दानस्रिंदों फुरा दंफां गोजामोन बेहाय फुलनो दानफायजोब्बाय लांदां जाबाय दावराय मै थायोमोन ओमफ्राय बिदैफोर मोनदोंदां ने दानफायनायाव दाबो फैयो दावराया बाहाय माबाबाबो हाग्रा दानस्रिंबाबो औ
सालिनानै अन्थाइखौ आलदा हाखौ आलदा बानायनाय आरो ओमफ्राय बे अन्थाइखौ बाव दोनफैदों स्टक ओमफ्राय आरो बेखौ क्रेसाराव होफिनगोन ओइलाय क्रेसारा नैबाव बानायगासिनो क्रेसार जागोन बाहाय बे अन्थाइखौनो लांनानै सौगोन आरो नै बेबायदिनो फुरा हाग्रा गोजामोन बियो लांदां जाजोब्बाय आरो दा गलायबो लड होगासिनो नै बे दानफायनाय दंफांखौनो लड होदों सिगां नै बाहायबो दोन्दोंमोन नै बल्डारा नै बाहाय बेहाय फुल जाबाय आरो बैयावबो फुल जाबाय दा ओरैजाय लांबाय आरो बै मन्दिरजों थांबाय फरक्लिबा नै फरक्लिबा 40,000 नो बिनि दरमाया नै फरक्लिप प्लास हाइद्रा जाहैबाय ने फरक्लिपबो जाबाय हाइद्राबो जाबाय ब्रा बियो खेबसेनो फाग्ला फाग्ला मेचिन लाबोखायो मेचिन दंफैलै फाग्ला फाग्ला नुफेरै मेचिनखौ बावसो नुजोब्बाय आं अ खिन्थु रुमा लिभारफोरनि जाखो ना मानि जाखो ना बै प्लाननि दां मा दिनै प्राइस लानोसै नोङो लानो सानदोंमोन नै बेना आंना हराव सालायग्राया लोगोआ हराव सालायो बियो ओमफ्राय ओरैजाय नै गाबज्रि हरबाबो थाङालै लायनो प्राइस लायनांगौरा मानो लाजिनांगौ 5,000 सानदों देग्लाय पार्टी फाइनाली जों थांनो ओंखारबाय जोबाखै प्रग्रामालाय ओमफ्राय थानो बाबाय जों न'आव थांसै दा टाइमा जाबाय 4:21 भुटान टाइमा ओमफ्राय इन्डिया टाइमा 3:51 ओमफ्राय मा मोनखो दिनै कक जोंना बेल' प्राइसआनो रावबो मोजां खामानि मावा दुस्थु मावो नालाय नोंसोरो ओंखायनो प्राइसखौनो मोना दा नै पुराना क्रेसाराव दंफैयो बेयो बोथोर दांसिगोन बाव थानो मोनला एयारपर्टनि खाथियाव 10 mm फ्रा नै गोदो सौलाबायनानै दोननाया लकडाउनफोरनिनो बियो लकडाउनाव लस जाबायना बुस्थुफ्रा सेस माराम खाजोब्बाय नै लांनो मोनाखिसै बांलादेश बन्द जाबाय मेघालयजोंहाय तुरा रडजों दा हरै फुलबारि माबाजों थाङो आरो जायगाव साइडजों थांनोसै दा जों नैबे गारिखौ गेटसिम लांनोसै हगार हराथाय जोबाखैना प्रग्रामा ओमफ्राय थांनोसैमोन जोङो नुबाय ड्राइभारफ्रा बेखायनो रेसपेक्ट खालामजाया दा सनमान होजाया माबायदि आखल गाज्रि खारखुमा लांजोब्बाय नै प्रग्रामानो जोबाखै आखल गाज्रिफ्रा नै खारखुमा लांजोब्बाय नै जोंखौ रेसपेक्ट दोननिखायनो खारखुमादों जोङो खारना मिथिबाय बिदिखायनो रेसपेक्ट दोनाब्रा मा जानायफ्रा गावस्रा मोजां जायो जोंनो मा दैल' होनो जोंसो सानसेनो जे 60% जाबायनो नै खामानिया बेयाव मा खालामगोन जाखो बुजिनो मोनला नै बियो दै लामासो एकदम हाजोनिफ्राय फैयो बे दैया ओमफ्राय खोलाहा थाङो बिराद स्पिड दसेनो देरबोयो दसेनो रानो आरो मा खालामगोन जाखो मिथिला आरो बे जायखिजाया लुगासिनो फ्लाइअभार सिस्टेम खालामगोन ना मा खालामगोन बुजिनो मोनला बाव गालांबाय नै ओमफ्राय नै बाहाय गेट दङ गेट ओमफ्राय वार्कशप गारि बानायग्रा माग्रा आरो बेयो ओंखारलांसै जों ओरैजाय नै खामानिया नैबावनो जागोन मेन लेन्डिं ओमफ्राय आरो बिरग्रा बाग्लायग्राया बिथिं जागोन आरो बिनि आवगोलाव खोजोब्बाय ओमफ्राय केमेरा माबा एलाउड गैया बेखायनो आं खालामासै भिडिअ दा आं बेनि सिगाङाव दंफैयो 60% कमप्लिट जाबाय दा 40%ल'सै एप्रिलाव जोबहैनांगौ प्रजेक्टआ गेटनि बाहेरायाव ओंखारबोबाय टेक्सिखौनो मोना दाबो टेक्सि नेगासिनो जों नै बाहाय इन्डियालाय नैबे ओंखारा नै नैबे माबाखौ दंग'खौ बारबाथाय इन्डिया मोनबाय नै नैबे इन्डिया टावार नै ओइ बास फैबायलै
मोनफैबाय नै बाजोब्बाय गासिबो थांनोसै मार्सिडिस स्टार्ट दा जोंनि भुटान गेट खाथियाव एन्ट्रि आउट खालामनो दंफैयो जि गोलाव लाइन खानानै लाइनाव थानानै खालामहैगासिनो बिसोरो आं थाङाखिसै दिनै नेक्स्ट डे ओमफ्राय दिनै सानडे दासो सिखारदों गोदो उन्दुनानै स्टार्टजों आंजों ओमफ्राय बे भिडिअखौ मैया फोजोबनो हायाखिसै मेगन उन्दुनो ओंखारनानै बिराद मेंनाय मोन्दों मैया खामानि हाफ बेलाल' जाबाबो माबोरैहाय जाखो बिराद मेंनाय मोननानै भिडिअखौ क्ल'ज खालामनाय जायाखिसै मैया ओमफ्राय दा क्ल'ज खालामबाय दा टाइमा जाबाय 11टायावसो सिखारखाबाय नै आं दा बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै थांदो बिदिबा बे ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जै बर' हारिनि ये बोलने का मौका मिला मैं एक ही चीज़ आपको बताता था कि कभी भी मत भूलना कि घर में बीवी बच्चा आपके लिए इंतज़ार करके बैठा हुआ है मेरा पापा कमाने के लिए गया हुआ है वो कमा के लेके आएगा लेकिन वो कमाने वाला नहीं रहने से आपका घर परिवार का क्या हाल होगा इसीलिए जब भी हमारा सेफ्टी टीम को हम बोल रहे काम हो ना हो सेफ्टी फर्स्ट तो हम लोग का कल्चर नहीं है लेकिन फिर भी कंपनी का तरफ से कितना जन रखा हुआ है सेफ्टी के लिए लगभग नहीं भी होने से भी 200 जन इतना खर्चा कर रहा है